দাদা বাক্সা খালবাৰীৰ আছিল ন হয় আমি বাক্সা খালবাৰী থ্যাংক ইউ ইয়াৰ মানুহবিলাক হ'ল তাৰমানে প্ৰধানত বুদ্ধিষ্ট আৰু ইয়াৰ জাতিটো তাৰমানে মুনপা বুলি কয় নিজৰ ভালৰ কাৰণে নহ'লে ভগৱানক কিবা তাৰমানে আশীৰ্বাদৰ কাৰণে যিটো Oh my god. Jiji जायगा दोङो बेसां किलोमिटार बेयाव बर्ड होनाय दोङो ना Hey guys, good morning from Tawang. गिबियावनो आंनि YouTube चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय जों दिनै टावांनिफ्राय मोनसे टावांनि मनेस्ट्री दंनो बेयाव जोङो थांनो सानदो बेनि उनाव बेथिं माधुरि लेक आरो बमला पास बेयाव गाइस बाइक लानानै थांनो होथ'वाखैनो दासान्दि दा जोंना ओंखारनाय रुमनि टाइमाबो लेट जाबाय जोङो आरो दिनै ट्राक लानानैसो बाइकखौ लांनो सानदो गाइस स' नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ होमबा रेडि दैफोरा इमान गुसु दुगैयाथ' मैया दुगैदों आङो दुगैनाया इसोरो दुगैयालासिनो थाबायदों दुगैनोनो हाया मान गुसुखा आरो जि रुमाव जोङो थादोंमोन बेवहाय दैनि टांकिया माने बरफ खाना थाजोबो दैयानो गवा ओमफ्राय बायल' ओंखारो मोखां सुनोबो जोङो हटेल खाथियाव थांनानै दै गुदुं लायनांदों फाइनेलि गाइस जों दा जि जायगायाव फैदोंमोन मनेस्ट्री बेयाव मोनफैबाय बिशालाथ' आवगायावनो फैखांबाय बियो बांसिन मोनथिगो आरोना आगोल मा दोङो इयाव ओरैनो इयाव दा जोङो हाबबाथाय नोंथांमोना फैबाथाय खिन्थु इयाव एख' जेबो गैया बायदि मोनगोन आरोना खिन्थु इयाव भितराव हाबबासो मिथिगोन इयाव मा दं बहुत गिदिर मन्दिर दं न'नि सिङावसो दं खिन्थु इ मन्दिरा जों नोंथांमोननो देखायगोन आरो इ मन्दिरा बहुत पुराना आगोल जेब्ला जोंबो जोनोम जायाखै जोंहा मादार फादारबो जोनोम जायाखैमोन आरोना अब्लानो बानायनायमोन बियो थ' जों हाबैनोसै आरोना हाबैनोसै गाइस थ' नायलांबाय आं नोंथांमोना जोङो दा मनेस्ट्री सिङाव हाबनानै मोनसे भिउ पइन्टआव लागै मोनफैदो बेयाव फुल हल टावां सिटिखौ नुजोबो वाव ओ माय गड लाइफआव फार्स्ट टाइम इदि गोजौआव थानानै इदि भिउ नुहुरदों आङो आरो हाजो सायाव बरफ जों दा बे जायगानिफ्राय इयाव मोनसे स्टेचु दंबावो बुद्धनि बेयाव लागै थांबावनि भिउखौथ' बुंनो हाया गाइस इयाव फैनानै नोंथांमोना भिउनि मजाखौ लाफायनो हागोन विशाल पुरा मजा ना दि जार्नि बय विशाल बर'नि चेनेलखौबो चेक खालामना नाय नोंथांमोना बिथाङा टावांआव सेकेन्ड टाइम फैबायानो बिथांनि अननायावनो जों आरो दिनै जों आरो गोबां जायगा नायनो सानदोंमोन आरोना नाथाय दाखालिथ' नोंसोर खोनाखादोनो आर्मि थैनायखौ स' इनि थाखाय माने थांनो हायाखै आरोना बमला पासाव थांगौमोन नङाबा जों बमला पासाव गिदिंजोबगौमोन जों फैगोन आरो जों फैगोन नङा होमबा फैगोन जोङो पुरा गटाय बेरायजोबना थागोन जों एप्रिल मे इफोराव मोजां जायो आरोना टुरिस्टफोरा बे टाइमाव बांसिन फैयो स' नै जेक भाइया इथिं बियाया जोंना फट' लाबाय थादो नैबेनो जाहैबाय मेन मन्दिर सिङाव दोङो माने बुद्धनि मन्दिर गाइस जोङो माने खालबारिनि दादा सासे लोगो मोनदों दादा बाक्सा खालबारि আছিল ন হয় আমি বাক্সা খালবাৰী থ্যাংক ইউ লগ পাই কিনি ভাল লাগিল দাদাই মাত দিছে আমাক আমিও বাক্সাৰে হয় দাদা ইয়াতে কেই বছৰমান হৈছে আপুনি ইয়াতে থকা আমি মোটামুটি 2006 পৰা আছো মোটামুটি 14-15 বছৰে হ'ল আমি কিবা তাৰমানে নিজৰ কৰ্মক্ষেত্ৰৰ কাৰণে ইয়াতে অহা হৈছে গতিকে ইয়াৰ মানুহবিলাক হ'ল তাৰমানে প্ৰধানত বুদ্ধিষ্ট আৰু ইয়াৰ জাতিটো তাৰমানে মুনপা বুলি কয় ইহঁতৰ তাৰমানে বুদ্ধিষ্টৰ ভিতৰত শান্তিপ্ৰিয় জাতি অৰুণাচল বুলি ক'লে এই টাৱাং ডিষ্ট্ৰিক্টৰ নিচিনা তাৰমানে শান্তিপ্ৰিয় মানুহ নাই আৰু ইয়াতে আমাৰ তাৰমানে বৰ্তমানৰ CM হেমাকান্ত ছাৰ ইয়াৰ ঘৰ তেখেতৰ দেউতাকেও তাৰমানে হেৰি আছিল CM আছিলে হেলিকপ্টাৰ ক্ৰাছত তাৰমানে হেৰি হৈছিল ডেথ হৈছিল আৰু এইটো মন্দিৰ বুদ্ধিষ্ট মন্দিৰ তাৰমানে ৱৰ্ল্ড ৰেংকিঙত নাম্বাৰ 2 আৰু ইয়াতে আমাৰ সাধাৰণ ভাষাত যিবিলাক পূজাৰী বুলি কওঁ সিহঁতক তাৰমানে লামা বুলি কয় লামা সিহঁতৰ ড্ৰেছটো হ'ল লাল আৰু সিহঁতে ধৰ্ম লোৱাৰ পাছত বাকী জীৱনত ৰাইজৰ কাৰণে তাৰমানে ধৰ্ম প্ৰচাৰ কৰে বিয়া পাতিব নোৱাৰে সংহাৰ নকৰে সিহঁতে
আৰু ইহঁতৰে লেডিজবিলাক যিবিলাকে ধৰ্ম লয় সিহঁতক তাৰমানে আনি বুলি কয় আনি সিহঁতেও জেন্সৰ নিচিনা তাৰমানে চুলি কাটি ৰাখে আমি যেনেকৈ টাকলা কৰোঁ সিহঁতে তেনেকৈ কৰে আৰু সিহঁতৰ ড্ৰেছটো লাল আৰু সিহঁতেও বিয়া হ'ব নোৱাৰে এই বুদ্ধিষ্ট ধৰ্মত আৰু কিছুমান আছে যিবিলাকে তাৰমানে চুলি ৰাখিব পাৰে দাড়ি ৰাখিব পাৰে বিয়া পাতিব পাৰে এইবিলাকৰ তাৰমানে ধৰ্মৰ এটা ছেপাৰেট পাৰ্ট থাকে গতিকে আপোনালোকে অসমৰ পৰা আহিছে আমিও অসমৰ আপোনালোকক লগ পাই বহুত ভাল লাগিল থেংক ইউ ছ' মাছ দাদাই ইমান বঢ়িয়াকৈ আমাক এক্সপ্লেইন কৰি দিছোঁ চ' যিখিনি পাৰে কৈছে দাদাই ভাল লাগছে আমিও জানি কিনি চ' এতিয়া আমি যাওঁ দাদা ঠিক আছে হ'ব বাই माने जि फैथारदो हाबथारनोसै बिशालाबो खेबसे फैनानै हाबालासि नायनाल'सो थांदो ना दा जोङो हाबथारनो सानदो नैयाव लिरनाय दंखायो डु नट एन्टार दि प्रेयार हल विथ इउर शुज अन जोङो दा जन्थाइखौ खुनानै सिङाव हाबलांनि नायथारना थांनोसै नायथारना थांनोसैलै स' যদি কিবা তাৰমানে নিজৰ ভালৰ কাৰণে নহ'লে ভগৱানক কিবা তাৰমানে আশীৰ্বাদৰ কাৰণে যিটো মানুহে তাৰমানে সেৱা এটা কৰে নহ'লে তাৰমানে কিবা এটা আগবঢ়ায় তেনেকৈ তাৰমানে আগবঢ়াব পাৰে চাই আছে ইয়াতে এটা আগবঢ়াই আছে আৰু ইয়াতে CC কেমেৰা লগোৱা আছে কিজানি नै গাইस हाबनानै गोसोखौ ओरैबादि मोजां मोनदो এইটো ধৰ্মগুৰু এইটো মন্দিৰৰ ইয়াৰ আসন হ'ল এইটো আৰু ইয়াতে যিবিলাক তাৰমানে সৰু সুৰা ল'ৰাবিলাকে যিটো ধৰ্ম লৈ আছে এইবিলাকত বহি সিহঁতে তাৰমানে ধৰ্ম শিক্ষা লয় আৰু সিহঁতৰ এক্সট্ৰা যেনেকৈ তাৰমানে বেলেগ ছাবজেক্টতো শিকোৱা হয় ইয়াতে তাৰমানে মন্দিৰৰ ইফালেদি আগবাঢ়ি গৈ তাতে স্কুল আছে সিহঁতক তাৰমানে সম্পূৰ্ণ আধুনিক শিক্ষা দিয়া হয় ইয়াতে আৰু বেক সাইডেদি উঠি গৈ ওপৰৰ পৰা ফটোবিলাক ল'ব পাৰিব ইয়াতে এনে কিমান বছৰমান হ'ল এই মন্দিৰটো বহু বছৰ হ'ল সিহঁতৰ এনে তাৰমানে ক'ব লগা গ'লে আমি থকা হিচাপত তেনেকৈ ফিক্স নাজানো কিমান বছৰ হ'ল বহুত দিন হোৱা বুলি আমি জানো মেইন যিটো তাৰমানে ধৰ্মগুৰু সেইটো হ'ল তাৰমানে তাতে দিয়া তাৰমানে ফটো যিটো তাৰমানে দালাই লামা বুলি কয় ইয়াৰ তাৰমানে 14 বাৰ তাৰমানে জন্ম হোৱা বুলি সিহঁতে দাবী কৰিছে আৰু সিহঁতে ধৰ্মমতে মানি লয় সিহঁতৰ ধৰ্মগুৰুবিলাক তাৰমানে একবাৰ মৰাৰ পাছতো আৰু নেক্সটত জন্ম লয় তেনেকৈ তাৰমানে 14 বাৰ জন্ম লোৱা হৈছে আগবাঢ়ি যাওক তাৰ পৰা তাৰমানে ফটো ল'ব পাৰিব गाइस जोंथ' मोजाङै फोरमायलांनोबो हाया दा जि लोगो मोनदो बरियानो फोरमायना होदो जोंखौ हाबनानै गोसोखौ ओरैबादि मोजां मोनदो ना बिशाल मार गोसोखौ मोजां मोनदो आरोना दादा सासेया जोंखौ माथो होबाय बिबो आसामनिनो जाहैबाय सोथारबाय जोंखौ गोसोखौ ओरैबादि मोजां मोनदो फोरमायजोबना होनायनि हाबामोनबा इफोरबादिखौ नुनाय नंलामोन दा हाबनानै ओरैबादि स्टेन्डार्ड नोंथांमोना नैयाव गुरु जयो नोंथांमोना जुदि फैफ्लाङोबा मालाबाफोर बे मन्दिराव हाबनानै थांथार आरो गावनि गोसोनि लुबैनायखौ आर'ज गाबलांनोबो हागोन बेवहाय ज' दादायाथ' बुंदो इयाव
गाइस मन्दिरनिफ्राय ओंखारबोनानै जोङो दा आरो इयाव मिउजियाम दोङो मिउजियामैनि मा मा दोङो मिउजियामाव नोंथांमोननो देखायलांलायनोसै आरो आंबो नायलांनोसै गिखांनायबो मोनो बे बिशाल तारखौ अरस'जोब्बाय खोमा माथिक गाइस नै मोख्रा दोंसोगारो हेलमेटखौ लांनो नागिरदोंमोन आंनिखौ गालांदोंमोन आं ग आंनिया ना नोंनिया ओइ सेस गोलैयाखै फैलाय खोलैथारबाय माबालाय होसोलाय गियो बोले जों आरो जुदि नांदोंमोन मा खालामो नैबे थांदों आंना इसेल' स्क्रेच बेनि उनाव नैथिं थांदों गारदोंमोन ना इथिं नै माबानियासो सानसुब्रनासो बायलांबाय बाइकआ गोलैनानै बायाखै दा थांनो टाइमाव मोख्रादो खोलैजाना बायबाय हा मा होनदो खसा ध्रुबआ होजासिगोन आरो ध्रुबखौ होजासिगोनसो नंदोंमोन आङो फेस जालायले थ' गाइस जोङो नै दा मन्दिरनिफ्राय ओंखारलांलायनोसै थ' उथि नोंथांमोनाबो फैयोबा हाबथारनानै मन्दिरखौ नायना थांथार गाइस सिङाव हाबथार दादा खासेया बुजायना होनायदो ओरैबादि मोजां मोनदो गोसोआबो सान्ति मोनलायदो मन्दिर सिङाव हाबनानै एसे खुलुमनाबो फैबाय जों दिनै गारिखौ बाइकखौ माने गारियावसो लांगोन ना ओंखायनो हाखु दाखु जाबाय थादो लिंहरबाय थादो इसोरो जों जाङाव लागै थांग्रोनांगोन दहाय जोङो बै मन्दिराव मनेस्ट्रियाव थानाय टाइमाव नैबे बुद्ध टेम्पोलखौ नुहुरबाय थादोंमोन दा जोङो नै खाथियाव फैना नायथारबाय Oh my god ओरैबादि गिदिर सेराव फैनानै नायदावनोसो गोनां जादों नैबे बुद्धानि स्टेचु नै माबा इसोरनि फिदिंग्रा दोङो इखौ माने इदि फिदिंनांगोनो इदि ओह सोबथिंबो बेफोरबादि दंजोबो गाइस इयाव फैबाथाय नोंथांमोना नुगोन इयाव जि जायगा नायनो दोङो टावां मनेस्ट्रि जि जायगा दोङो बेसेबां किल'मिटार बेयाव बर्ड होनाय दोङो दा जोङो थांबायानोसै जोंसिम आरो इयाव आइ लाभ टावां सर्ट टाइम जोंना लेट्स गो टावां पुलिस जां बारबोबाय इयाव थांनाय टाइमाव एन्ट्रि लादोंमोन दा देखायनानै हेगारहरबाय जोंखौ दा आरो जोंनि गारिया नै मोनफैबाय गारियाव जोङो दा दिखांनोसै बाइकखौ उथिबायानो गारिया गंसे गाइस नै ध्रुबनिखौ थिखांबाय आरो आंनिया दंबावो गंनै थ' गाइस मिगि सिगि जाना लानोसै बेनि उनाव बाइकखौ थिखांगासिनो दा जोङो दिराङाव थाहैगोन नायनोसै नोंथांमोन नायोबा नेक्स्ट ब्लगाव गारि सादो भिडिअ खालामलांगोन आरो मिगि जाखांना जों थांबायानोसै दिनैनि ब्लगखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामदो गाइस नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन टाटा बाय बाय जय बर' हारिनि जय